गोलाव सम फिसाफोरखौ गाहामै फोरोंथाय होबोनायनि थाखाय फोरोंगिरिफोरखौ मान बावदों फरायसा फरायसुलिफोरनि दिथागिरिफोरा। 2013 इं मायथाइयाव क'क्राझार जिल्लानि पाटगाव लाब्राबथियाव गायसनजानाय सेन्ट जन बस्क' फरायसालिनि सा 45 फरायसा फरायसुलिफोरा देग्लायनि मेट्रिक आनजादाव जिरायदों। सेन्ट जन बस्क' फरायसालियाव क थाखोनिफ्राय जागायनानै थाखो 10 सिम गोलाव सम फरायनानै देग्लायनि मेट्रिक आनजादाव जिरायनो हानाय फरायसा फरायसुलिफोरनि दिथागिरिफोरा दिनै फरायसालिनि फोरोंगिरिफोरखौ मान बावनाय हाबाफारि खुंफुङो। गावसोरनि आंगो फिसाफोरखौ गोलाव सम गोसो होथाबनानै फोरोंबोनानै दिनैनि थासारिसिम लाबोनो हानायखौ गोग्गानानै फरायसा फरायसुलिफोरनि दिथागिरिफोरा दिनै फरायसालिनि फोरोंगिरिफोरखौ मान बावदों। मान बावनाय हाबाफारिजों लोगोसे हाबाफारियाव बाहागो लानानै फरायसालि सामलाय आफादनि आफादगिरि चन्दन ब्रह्म, फरायसालिनि सामलायगिरि जेफ्रि इस्लारि, गाहाय फोरोंगिरि गिलबार्ट बरगयारि बिथांमोनहा फरायसाफोर आरो दिथागिरिफोरखौ लानानै जिउ राहा दानायनि मोनसे सावरायनाय हाबाफारिबो लानाय जायो। हाबाफारिनि आबुं फोरमायथिखौ बे समाव फरायसालि सामलाय आफादनि आफादगिरि चन्दन ब्रह्मआ खौरां बिजोंनि गेजेरजों मिथिहोदों। बे समाव आङो रायजो बड'लेण्ड आरो बड'लेण्ड रादाब नायगिरि बिथांमोननिसिम आंनि मोजां मोननाय अननाय आरो गाहाम हामलायनायखौ जासिग्रोनाय थाबाय। दा दिनै जोङो माखासे गोनांथार दिनै प्रग्राम लादों। जोंनि गथ'फोरखौ बे फरायसालियाव 2 बोसोर जोंनि बे सेन्ट जन बस्क' फरायसालियाव गथ'फोरखौ जोङो फरायबाय। गोरलैनिफ्राय दिनैसिम 12 बोसोर जोङो बे फरायसालियाव फोरोंनानै दिनैनिफ्राय जोङो बे फरायसालिनिफ्राय बारग'नायनि लामायाव फैबाय। थामहिनबा जोंनि गथ'फोरा मेट्रिक एग्जाम लिरबाय। दा मेट्रिक एग्जामा दिनै लास्ट फरिखा बिसोर बिथांमोना होनानै फैबाय। दा बिनि थाखायनो जोङो बे गोबाव समाव जोंनि गारजेनफोरखौ लानानै गथ'फोरखौ लानानै गावसिनि रोंगौथिजों जोंनि गथ'फोरखौ बेसिम लाबोनायनि थाखाय जोङो गारजेनफोरा मोनसे हाबाफारि लानाय जादों। बे हाबाफारियानो जाहैबाय जोंनि गथ'फोरखौ फोरोंनायनि थाखाय बे एफा गोबाव जोंनि गथ'फोरखौ फोरोंनायाव जों सारमोनखौ सनमान आरो मान होआब्ला आद्रा जागोन साननानै जोङो गारजेनफ्रा गोसोखांनानै बिथांमोनखौ मान आरो सनमान होनाय जोङो हाबाफारि लादों। आरो बेजों लोगोसे जोङो मोनसे हाबाफारि लाबावदों। बे जाहैबाय दिनै बिथांमोना जोंनि गथ'फोरा मेट्रिक पास जाखांनायनि उनाव बिसोरनि केरियारा स्टार्ट जासिगोन। जे जोबनायाव बिसोरो मा आयदायाव बा मा थांखि लानानै साक्सेस जाहैगोन बेबायदि मोनसे केरियार काउन्सिलिं होनो जायखौ इंलिसाव। दा बिनि सायावबो जोङो सारमोननिफ्राय गोबांथार बाथ्राखौ जोङो दिनै हाबाफारिनि गेजेरजों बा मेलनि गेजेरजों जों सावरायनानै मोननो हाबाय। दा बिनि थाखायनो जोङो सारमोनखौ साबायखर बावनाय आरो केरियारनि बाथ्रा माखासे सावरायनाय, बेजों लोगोसे जोङो माखासे जानाय लोंनायबो जोङो सारमोनखौ जाहोनानै सनमान होनाय दा बेबायदि जों हाबाफारि लादों। दा बेखिनियाव आङो सारमोननिसिम आरो खनसेबाव आङो सासे गारजेन जानानै प्लास आङो बे फरायसालियाव गोबांथार बोसोर आङो प्रेसिडेन्ट जानानै दंमोन। आरो लोगोसे दिनैनि बे हाबाफारिखौ मावनायावबो जोङो गारजेन गोजा मोनसे कमिटि दानानै बे प्रग्रामखौ साक्सेस खालामबाय। आरो बे प्रग्राम साक्सेस खालामनायाव जोङो गोबांथार गारजेनखौ लोगो लानानै जोंनि गारजेनफोरनि हेफाजाबजों दिनैनि प्रग्रामाव साक्सेस जाबाय होननानै आङो खोब गोजोननाय जासिदों जोंनि गारजेनफोरनिसिमबो। दा बेखिनि आरोखि। देग्लाय साबेसे फरायसाफोरा? देग्लायहाय जोंनाव 45 जन फरायसाया आनजाद लिरदों। आरो बे 45 जन फरायसाफ्रा आनजाद लिरनायाव जोङो मोनसे आसा खालामदों जे बे फरायसालिया 2013 मायथाइयाव फसंजानाय इंलिश मिडियाम स्कुल आरो बे गोग्लैसोनाय एरियायाव जोंनि थाखाय जोङो खाफाल गोनां होननानै जोङो साननानै लादों। जे थांनाय माखासे रिजाल्टफोराव स्पेसियेलि माखासे साबजेक्ट आरो डिस्टिंसन बेबादि खनथामसोआ जोङो अल आसाम रेकर्ड बे फरायसालिनिफ्राय जोङो मोननो हादों। आरो एइबारबो जों मोनसे आसा खालामदों जे 2013 मायथाइयाव जेब्ला सारा बे स्कुलखौ फाउन्डेसन खालामदों, एइबारनि प्रडाक्टआनो बे 2013 मायथाइनिफ्राय जागायनानै दिनैसिम बारग'नाय गथ'फोरनि गेजेरावनो जोङो मोनसे आरो आसा खालामबावदों। माने फैबाय थानाय समाव रिजाल्टआवहाय हयथ' अल आसामाव माने रेकर्ड जागोन बायदि होननानै जों आसा खालामनानै दङ। मानोना प्रेक्टिकेलि आङो बे स्कुलावहाय जड़ित दं गथ'फोरनि फरायनाय आरो गारजेनफोरजों। आरो बेखौ जोङो मिथिनो मोन्दों जे ओरैबायदि बय टेलेन्ट गथ'फोर दङ जाय गथ'फोरा माने 100, 99, 98
97 बेबादि गोजौ गोजौ मार्क लानानै साक्सेस जाबाय थानाय दा बे हिसाबै जों मोनसे आसा खालामदों एबारनि बे 45 जन फरायसाफ्राबो माने जोंनि आसा खालामनाय आरो माने फैबाय थानाय समावहाय हयथ' रेकर्ड खालामगोन होननानै जों आसा दं आरो बेयो बे फरायसालिनि मेन प्रडाक्ट एबारनि गथ'फोरा नैबे फरायसालिया ओनसोलाव बे फरायसालिया जोङो खाफाल गोनां होननानै बुंनांगोन जे साराथ' लकेलनि मानसि नंबावा सारा एसे ओरै बेंटलथिंजायनि दा बिथाङा बे गोग्लैसोनाय जोंनि जायगायावहाय बेबादि मोनसे अनुस्थान जाय जिनिसा जोङो थांनानै थानायाव बे नङाब्ला दिनैनि जुगाव बा सोलोंथाइ नङाबा दिनैनि जुगाव जोङो थांनानै थानो हाया दा बहाय जे जों बिदि फरायसालि मोननानै जोंनि गथ'फोरखौ दिनैसिम क्वालिटि इडुकेसन जोङो मोननो हाबाय दा बियो खोब बे एरियायाव माने जोङो खोब माने गौरब अनुभब खालामदों आरो सिगांफ्राव एसे खाथि खालायाव बहाय इंलिश मिडियामफोर फरायसालि दंमोन नाथाय बहाय बिथिंनि बाथ्राखौ आं बुंनो थांला कयेकटा टेकनिकेल उसुबिदानि थाखाय बिथांमोननि स्कुला दिनै बा बिथांमोननि फरायसालिया एसे गोदोबाय दा दिनैनि थारिखआव आं बुंनो नाजादों बा मिन्थिदों प्रेक्टिकेलि बे फरायसालिया दावगानायनिफ्राय दावगानाय माने जेब्ला बिथाङा फसंजेनदोंमोन बे समाव हयथ' स्टुडेन्टआ नांगौ बादि नङामोन हयथ' बेसेबां दंमोनथाय 46 स्टुडेन्टनिफ्राय जागायजेननानै दिनैसिमाव बे एरियायाव बेनिख्रुइ बांसिन स्टुडेन्ट थानाय थामहिनबा 860निबो बाराबाव स्टुडेन्ट दं दा LKGनिफ्राय UKGनिफ्राय लानानै क्लास 10 सिमनि गेजेरावनो 860नि बारा स्टुडेन्टआ दिनैसिम बे स्कुलाव फरायनानै बयबो गार्जेनफ्रानो मोजां मोननानै दिनै बे स्कुलाव लोब बारायबोनाय आरो जोङो बेबादि फिथाइ मोजांखौ मोनबाय थादों होनदों आरोखि थाखो 5 आरो मेट्रिक आनजाद उथ्रिसार जागोन फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव रादाब गोनांथि आरो मोजां खाबुफोरखौ लानानै गुन गोनां सोलोंथाइ होनो नोंथांमोनखौ नेनानै दङ बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझारआ 2024 इं मायथाइयाव क'क्राझार थिथागुरि समबाय मावख'नि साखाथियाव गोदानै गायसनजानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमि क'क्राझाराव 2025-2022 सोलोंथाइ बोसोरनि गोदानै मुं थिसननाया सोलिगासिनो दङ बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव 6 थाखोनिफ्राय 9 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजोङाव आरो 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरा बर' बिजों आरो इंराजि बिजोङाव मुं थिसननो हागोन बेनि थाखाय आरज बिलाइ आरो फान्डुलिपि बिलाइगासिनो दङ 11 थाखोनिफ्राय 12 थाखोसिमनि फरायसाफोरनि थाखाय आखा-फाखा आरो रोंगौथि गोनां फोरोंगिरिफोरखौ लानानै साइन्स कमार्स एन्ड आर्टस मोनथाम स्ट्रिमनि सायाव फरायसाफोरखौ गुन गोनां सोलोंथाइ होनानै बायदि बिथिंजों सोरगिदिं जौगाखांनाय लाबोनो साखाफारा क'क्राझारनि थिथागुरियाव थानाय बड'लेण्ड स्टार एकाडेमिया बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव मुं थिसननोब्ला बाङाय बेसेनाव मुं थिसननायनि गेजेरजोंनो फरायसाफोरा गाहायाव होनाय माखासे खाबुफोरखौ मोननो हागोन इंराजि सोलोंनायनि खाबु साखोन-सिखोन थाखो खथा बिजाब बाख्रि BPL थाखोनि फरायसा-फरायसुलिफोरनि मुं थिसननायाव 20% मासुल रेहाय होनाय बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा JEE नीट आनजादनि थाखाय बेसेन नाङै फोरोंथाय मान्थलि मक टेस्ट जिउ राहा दानाय बायदि गियानलु आयदाफोरनि उफ्रा सोलोंफारिफोरनि खाबुफोरखौ मोननो हागोन हौवासा आरो हिन्जावसाफोरनि थाखाय मुलाम्फा गोनां मोजां जामुं आरो मोजां थाग्रा खथानि खाबु गोनां हस्टेलनि खाबुफोरखौबो मोननो हागोन बिदिब्ला गोबाव खालामाजासे नोंथाङाबो बड'लेण्ड स्टार एकाडेमियाव थाबैनो मुं थिसननायनि थाखाय सुलाद लादो आबुङै मिथिनो थाखाय जानबुं अनजिमा 6000349997 एबा 7638008149 एबा 6003494371 आव फोनांजाब खालामदो।